मोनसे गोजोनथाव खौरां जोङो नम्बर 2 लन्थिबारि सानजारां क्लाबनि सेंग्राफोर जानानै बा लाइमोनफोर जानानै बा गामि जानानै नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरांखौ जों हरनो सानदों। बे गोजोनथाव खौराङानो जाहैबाय जे फैबाय थानाय बा फैगौ 9 तारिख अक्ट'बर 2022 निफ्राय लानानै जोङो मोनसे गिबि खेबनि थाखाय गामि ओनसोलनिफ्राय बियो जोंनि थाखाय चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै फार्स्ट अल इन्डिया इनभिटेशनेल फुटबल टुर्नामेन्ट जानो थांगासिनो दङ। 9 तारिखआव जोंहा बे खेलाया ओपनिं जागोन। बेनि डिटेल्सखौ जोङो होलांनो सानदों। 9 तारिख 1टा बाजिनिफ्रायनो जोङो बे खेलाखौ आरम्भ खालामनाय जागोन। ओमफ्राय जोङो डाइरेक्ट 2:30 बा 2:30 बे समाव जोङो डाइरेक्ट किक अफ नैबेखौ खालामनाय जागोन। आरो बे खेलाया जोंहा अलरेडि AIFF जेखौ बुङो अल इन्डिया फुटबल फेडारेसन बेनिफ्राय पारमिसन ग्रान्टेड जाखानाय, जोङो बेखौ पारमिसन लाखाबाय। बे खेलाया नेशनेल लेभेलनि खेला जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो नोंथांमोननो बे गोजोन खौरांखौ जों हरनो सानदों। जोंहा खेलानि टीमफोरा गासै 8टा दङ। ओमफ्राय बे 8टानि गेजेराव जोंहा गासै टटेल दा 3 स्टेटनिफ्राय टीमा जानानै दङ। आसामनिफ्रायथ' दंखायोआनो, बेजोंनो लोगोसे वेस्ट बेंगलनिफ्राय आरोबाव मणिपुरनिफ्राय जोङो 3 स्टेटनिफ्राय टटेल गासै 8टा टीम जोङो बेखौ लानाय जादों। आरो ओपनिं खेलाखौ गेलेगोन 9 तारिखआव सुजापुर एकदास क्लाब वेस्ट बेंगलनिफ्राय, मालदा होननाय डिस्ट्रिक्ट बेयो, बेनिफ्राय बिलं खालामो। आरो मोनसेया जाहैबाय रेमन फुटबल कचिं सेन्टार जायहा नलबारिनिफ्राय। ओमफ्राय बे खेलायाव गिबि दिनाव ओपनिं सेरेमनियाव बाहागो लाफैगोन जोंनिनो मान होनो गोनां डिसि सार, चिरां डिस्ट्रिक्टनि डिसि सार। बेजों लोगोसे माखासे इन्टेलेक्सुवेल्सफोर थागोन। आरोबाव अडियेन्सफोरखौ गोजोन होनो थाखाय फुटबल खेलाजों लोगोसे माखासे एन्टारटेनमेन्ट बे पारपसखौ लानानै लोब्बा लाखिनानै जोङो सासे बर' सावथुन मुलुगनिफ्राय सासे आर्टिस्ट बेखौबो जोङो हांख्रायनाय जादों, जायनि मुङा अनसुमै बर'। बिथाङा फैनानै जोंनि लाइमोनफोरखौ बा जोंनि ओनसोलनि सुबुंफोरखौ गावनि मेहेरगोनां पारफरमेन्सनि गेजेरजों जोंखौहाय मोजाङै एन्टारटेनमेन्ट खालामगोन बा एन्टारटेन खालामगोन। नै बेबो थाबाय जोंहा। आरोबाव माखासे एरियानि माखासे रिंगु दामसाफोर बा बेबायदिनो मोनसे सेन्टारफोरनि मोसानाय बागुरुम्बा बेफोरबायदिबो थागोन, बेफोर लोगोसे थाफाबाय थागोन। ओमफ्राय नायग्राफोरनि अडियेन्सफोरनि थाखाय माबायदि नोंथांमोना सुबिदा खालामनानै होनाय जागोन? दा बियो नायग्राफोरनि थाखाय स्पेसियेलि अडियेन्सफ्रा कम्फर्टेबलखौ साबसिन बेस्ट खालामो हिसाबै जोङो बे बोसोराव गेलारिनि सिस्टेम बेखौ जों खालामना होनाय जादों। गेलारिखौ जोङो औवा आरो थप्था बे मोननै आगजुखौ बाहायनानै बेखौ रेडि खालामखानायानो जाहैबाय। टटेल अलमस्ट गेलारियाव 1000सो सुबुंफोर केपासिटि जानायनि जों बेखौ खालामदों। बे जाहैबाय प्राइसखौबो जों खोन्थानो सानखाबाय। टिकेटनि प्राइसआ माखासे खरस थांनायलाय बेखौ बोखांफिननो थाखाय जों 100 थाखा बा सासेयाव 100 गेलारिनि थाखाय खालामनाय जाबाय। आरो बेजोंनो लोगोसे जेनेरेल हानि थाखाय बयबो जाहाथे नायनो हायो बेखौ इसेबां खालामनाय जायाखै, खालि 40 थाखा बे टिकेटनि बेसेनखौ होनानै जोंनि बे खेलाखौ नुनो मोनगोन। फाइनाला माब्ला जागोन? फाइनाला जोंहा दाथ' डेटखौ फिक्स खालामखाबायानो, 16 तारिख बे जाहैबाय देवबार गोग्लैयो, देवबार दिन 16 तारिख देवबार दिनावहाय जोंहा फाइनाला जागोन। प्राइजनि बेलायाव जों बेखौनो बुंनो सानदों, जोङो देग्लाय विनिं टीम बा विनार्स टीमखौ जायानो देरहासार जागोन बिथांमोननो जों टटेल 1 लाख केस प्राइज बेखौ जोङो बिथांमोननो हरनाय जागोन। आरोबाव रानार्स आप जायफोरा जेननाय टीम बिथांमोननो जोङो 60,000। बेनि गेजेरावनो बेस्ट प्लेयारनि थाखाय जोङो देग्लाय एसे इउनिक स्टाइल खालामनो होननानै गिदिरखौ हायाब्लाबो गंसे मोजां स्पर्ट बाइसाइकेल बेखौ हरनो सानदों, जाहाथे बै प्लेयारा एक्सारसाइसनि गेजेरजों एसे स्ट्रं एबा मेन्टेलि फिजिकेलि स्ट्रं जानानै थायो। नै बेखौ नोजोर बोनानै जों स्पर्ट बाइसाइकेल बेखौ हरनाय जागोन।